बै दालाय मैसो बाथोन थायोना मैसो बाथोन एकदमबारे मैसोफोर एकदम मोसौ गुमनाय मैसो बाथोनफोर एकदम फालो मैसो बाथोनफोर थानायाव बेखौ माने गोदनासिम फबनांगौ आरो दै गोदनासिम फबनानै मैसोखौ होना होनांगौ आरो जायखि खर'आव गाख्ला जायाना खर'आव जोजालाङा जों बेखौ मिथिला आरो मैसोखौ एकदम होना होनांगौ माने गोदनासिम फबनानै मानसिखौ बुथारनाङा मोसौखौनो मैसो गाग्लिजोबनो होनांगौ आख' बेयावबो थैयाबा बोखांनानै बाइकआव खाना बुद्रुनांगौ आरो बाइकआव खाना बुद्रुनाय जायाबा आख' डाइरेक्ट गोदनासिम फबना मैहैफिननांगौ इनिफ्राय गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसे फिन बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव खनसे बरायफिननाय थाबाय लोगोफोर दिनै आङो मोनसे आपडेट लाना फैदों आरो लोगोफोर बे आपडेटआ थांखांनायसो मैया जोंहा दिप बादुला इउटुब चेनेलाव नुनो मोनदों आरोना जेनेबा बे इउटुब चेनेलनिफ्राय माने आङो नुनायाव माने गोसोआ एसे गुद मोनबाय थानायलाय माने बिनि बिखौ फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै आङो रिपिट भिडिअ लाफिननाय जाबाय आरो दै लोगोफोर आं दा खामानियावसो दंफैयो आरोना लोगोफोर नाया मानो जाबाय नै खामानियावसो दंफैयो बेनि बिखौ फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदोंखि जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि मानसिया थायोब्ला बिराद बेले बेजे जायो आरो लोगोसे बिराद लासिंसिं बाथ्रा जों बुंनोनो लाजिनाय मोनो आरो माबायदि बुंनो लाजिनाय मोनो होनना बुङोब्ला जोङो निजिनि फिसाजोखौनो निजिनि गावनि फिसाखौनो जिनाहारि खालामनाया जोंनिफ्राय माने आनलेस माने एकदम बुरबक आरो माने दिमाग गैया आरो सिनाव माने ओरैबायदि आनलेस होनना बुङोब्ला बेफोरनि साजाया बोरै जागोन बेखौ आं खोन्थागोन आरो बेफोरबायदि निजिनि फिसाजोखौनो जिनाहारि खालायोब्ला बै मानसिया हिन्जाव दंना गैयामोन आं बेखौसो बुंनो थांदों आरोना बै मानसिया हिन्जाव दंना गैयामोन आरो हिन्जाव दङमोनब्ला फिसाजोआ बोरै बरन जानो मोनखो बेफोरबो आंनि बुंनायाबो जाबावगौसो खोमा बेफोरबायदि माने खालामनाया बिराद आनलिगेल जादों निजिनि फिसाजोखौ बरन खालामनाया माने आनलेस माने ओरैबायदि माने दिमाग गैयै मानसिया मानेफोरना बे दिमागा माने हांगार गोजासै खर'आव माने खल्थाखौ माबा मेलेम गैला आरो बिसोरनाव ओरैबायदि लासिंसिं बाथ्रा माने समाजाव बेफोरबायदि बुस्थुखौ माने जोंनि खुगायावनो बुंनोनो लासिंसिं मोनो आरो माने खोनाबानो लासिंसिं मोनो आरो माने बेबायदि खोन्थाखौ मानो माने इदि माने जायबायदि भिडिअ आपल'ड खालामग्रा मानसि बे मानसियाबो माने बुंनोनो लाजिनाय मोनो आरो लाजिनायनि भिडिअखौनो नायनाय नङा आरो माने ओरैबायदि लासिंसिं बाथ्रा माने खोनाजाथावै माने खोनाजुगि माने माबायदि जुगनि बाथ्रा माबायदि बुंनांगौ बे बाथ्राखौ माबायदि लाइनाव बुंनांगोन बाथ्राखौ माने बुंनोनो माने खोन्थाफोरानो माने एकदम गोसोआवनो फैया माने लाजिनानैनो बुंनो हाया आरो बेफोरबायदि मानसिखौ समाजाव दोनोब्ला बिराद आनलिगेल जागोन आरो बिफां लाइफांखौ गायनानै बिफां लाइफांनि फिथाइखौबो जोङो गायदोंब्ला जों मानो मोनजाया बेनि लाइनाव जाया दै बेफोर खोन्थाफोरा मिथिबायना बेफोर लाइनाव जाया आरो एसे सान्दुं नांदो बेफोर लाइनाव जाया आरोना आं जेनेबा थालिर बिफांखौ गायबाय आं गायनाय मानसिया फिथाइखौ आं मानो मोनजाया बिदिनि लाइना जाया बिदि लाइनखौ नायनानैसो बे मानसिया माने मावनाय रखम जादों आरो आं गायनाय फिथाइखौ आं मानो मोनजाया बे बुरबक नामा नों साला बे नों गायनाय फिथाइखौ नों मोनजागोन नामा हा मानसिदो बे बिफांनि फिथाइ जायो नामा बुरबक बै फिसाजोखौ खांनानै फिसाजो फिथाइ थायबाय नालाय फिसाजोनि फिथाइखौ जाबा जागोन नामा बुरबक बिदि बिफां लाइफांदोसो जादों इनि माबाया आयेनखौ लानानै जेनेबा गामियाव जेनेबा आफादगिरि नेहाथारि दं नालाय लोगोसे गावबुराफोरखौ लानानै एकदम समाजनि बायदि एकदम लिरखानाय बायदि बेखौ माने साजा होनांगौ आरो सबनिबो गामियाव माने पान्दुलपियाव साजानि बिखय थायो आरो जेनेबा बबे मोनसेनि केसनि साजाया बोरै जायो बबे मोनसेनि केसनि दाय दन्द'आ बोरै जायो बेफोर माने निस्सय रायजो जाखानाय हिसाबै गामि हिसाबै माने बै बुस्थुआ थायो आरो आंनिबा बै लिरनायनि हिसाबैबो माने आनलिगेल मोनसे मावबावनांगौ आरो जों माने एसे गोरा खालामनांगौ आरो बोसोर नङा बोसोर माने बिदिनो निजिनि फिसाजोखौ जिनाहारि खालामनायखौ जोङो बांसिनानो इउटुबफोराव मबाइलफोराव नुनो मोनदों आरो फेसबुकफोराव बेफोरबायदिया माने बोसोराव खनसे ना खनसे जाखायो दै बे लासिंसिं बाथ्रा आरो गासैबो न'खराव निजिनि फिसाजो थायो निजिनि फिसाला फिसाजोफोर थायो निजिनि बिमा बिफा गासिबो थायो बेफोर बाथ्राखौ जों माने खुगायाव रायलायनो बे लासिंसिं मोनो आरो बेनिखायनो माने जोङो इयुन जोलैयाव जाफिनि बायदि बेखौ माने लिरखानाय बायदियै जोङो बांसिन माने लिरना दोनखानायबो बांसिन सिगां आउट माने लिरनायनि दोनखानायनि माने बांसिन एक्सट्रा एक्सन लानांगौ आरो माबायदि लानांगौ आं खोन्थागोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामना जोबजासे नायबानो जाबाय बे आंनिफ्राय बुंनाय खोन्था आरोना बेखौ माने गोदान दानांगौ आरो बे माने आयेनखौ गोदान दानांगौ आरो ओरैबायदि दानांगौ होनना बुङोब्ला बांसिनानो आंनि बुंनाय रावफोरखौ नोंसोरो बुजियाबो जानो हागौ जोङो बेलेग लेंगुवेजसो रायलायो नालाय सोरबा माने बोरैबा बोब्रा रायलायो आरोना जोंना माने बेलेग रायलायनाय भाषाया माने थख' रायलायो आरो सोरबाफोर माने रायलायनायखौ बुजिनाय नङा आरो
माने ओरैबायदि साजा होनांगौ बे मानसिखौ माने ओरैबायदि साजा होनांगौ माने नोंसोरनि जेनेबा गामिनि समाजनि बायदियै लिरखाना दोननायफोरबायदि माने बिनिनि बारा माने खालामनांगौ आरो ओरैबायदि खालामनांगौ मानो होनोब्ला बेफोरबायदि मानसिखौ बै दालाय मैसो बाथोन थायोना मैसो बाथोन एकदमबारे मैसोफोर एकदम मोसौ गुमनाय मैसो बाथोनफोर एकदम फालो मैसो बाथोनफोर थानायाव बेखौ माने गोदनासिम फबनांगौ आरो दै गोदनासिम फबनानै मैसोखौ होना होनांगौ आरो जायखि खर'आव गाख्ला जायाना खर'आव जो जालाङा जों बेखौ मिथिला आरो मैसोखौ एकदम होना होनांगौ माने गोदनासिम फबनानै मानसिखौ बुथारनाङा मोसौखौनो मैसो गाग्लिजोबनो होनांगौ आख' बेयावबो थैयाबा बोखांनानै बाइकआव खाना बुद्रुनांगौ आरो बाइकआव खाना बुद्रुनाय जायाबा आख' डाइरेक्ट गोदनासिम फबना मैहैफिननांगौ बेनिफ्राय मोनथाम बिखय आं खोन्थादों आरोना मोनथाम बिखय मोनसे मैसोखौ गाग्लिजोबहोनांगौ गोदनासिम फबनानै बाइकजों बुद्रुनांगौ आख' गोदनासिम फबना मै होनांगौ होमबासो एसिड सारलाजोबना हो ब्लेडजों हाखावना एसिड सारलाजोबना हो बे लासिं सिंनि बाथ्रा साला समाजाव बुंथाव जायो बिमा बिफा जनानै थायोबा रायलायथाव जायो भिडिअ बानायग्रा मानसियाबो एकदम दा लासिं सिं जायो बुंनो हा मा बे जायगायाव जादों बे मानसिया मा साननानै फिसाजोखौ बरन खालामनो मोनखोयो एसेबो लाजिनाय मोनदियासै बर' समाजनि मानसि नङालै नोङो बुरबक साला भिडिअखौ लोगोफोर हायोबा हाजासे शेयार खालामना हो बे एकदम बे मानसिखौ माने खस्थ' होनो हानाय बायदि साजा होनो हानाय बायदि आरोना जाहाथे बेफोरबायदि लेथ्रा खामानिया जेनेबा लासिं सिं बाथ्राफोरा जोंनि बर' समाजाव माने एक्सेप्ट जायै बायदि माने नुनानै बुजिनाय बायदि बे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर आं माने बे भिडिअआ मैयानो हगारदोंमोन दै जा बै दिब्बादुला भाइआ बेयाव माने आङो भिडिअखौ माने खेल खालामना नायाखैमोन आं दानिसो भिडिअखौ एसे नायबाय नालाय बे लासिंसो मोनखादों आरो मैया आं लाजिनानै नायाखैमोन आरो खिन्थु आंना नटिफि फैदों आरो जेनेबा आं बिनि साबसक्राइबार नालाय माने नटिफि फैनायाव माने बाव मैया नायाखैमोन माने आं लाजिनाय मोननानैनो नायनाय जायाखैमोन आरो बे दा नायबाय माने एकदम ओरैबाय लासिं सिं बाथ्रा माने खानाय हानायजों लोगोसे गोदोनायाव सेन्देल गाननायदों मालाबाबो कनजुस्ट जाया आरो रावबो गिखाया खानायखौ मानसिफ्रा ओरैनो हाबाय थाखायो खानायखौ हाख्ल'बाय नालाय लासिं सिं जासिगोन बे बाथ्रा नङा सेन्देल गानहोबानो लासिं सिं जासिगोन बे बाथ्रा नङा आरो ना बेखौ माने ओरैबायदि खालामनांगौ खानायखौ थख्ला हाजोबना हाख्लाजोबनानै बिसोरनि जेनेबा जिबायदि जायगायाव जादोंमोन जिबायदि गामियाव जादोंमोन तिनालिफोर सकफोर थायोना टाउनफोर थायोना बेखौ माने सुनै लिरलाजोबनानै नैदि खाफालाव माने फिसाजोखौनो रेप खालामदो होननानै माने लिरना होनांगौ माने जायदो मेदोनो हिनजावफोरजों सोबा जाया सेंग्राफोरजों गावनो हारसिं लाजिना थैगोन आरो बिदिसो खालामनांगौ बेखौ गामिनि टाउनफ्राव खाथिफोराव सकफोर दङब्ला बेफोराव लांनानै खानाय हाजोबनानै हाख्ल'जोबनानै निजिनि फिसाजोखौनो रेप खालामदो जिनार खालामदो होननानै खाफालाव सुनैदो लिरना होनांगौ बे एकदम माने दुला बाथा होनाय बायदि लांबाय थानांगौ सिगां जायनो माने सेन्देलजों सोबानानै जायखि लाजिनानै थैया बुरबकनि फिसाखौ साला सोर बिमा बिफाया खांदोंमोन बेखौ हा बर'नि फिसा नङा इयो साला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना लोगोफोर सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला आंनि बे चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे लाइक खालामनांगौ लोगोफोर कमेन्ट खालाम दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों